खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दा आंजों लोगोआव दंफायो बिथाङा जाहैबाय जों मेन्डेला होननानैसो मिथियो एक्सुवेलि सार नाम मोजां मामोनलायना दैमासा ब्रह्म सारजों आंजों लोगोआव दंफायो जोङो बावखुंग्रि हाजोआव माने दंफायो ओमफ्राय साराबो फैदोंना सार माबायदि सार खबराथ' जोबोद मोजां गिबियावनो साफ्रोमनिसिमबो बैसागो बोथोरनि मोजां हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय फोरोंगिरिसोना सार हायना मुलिया फैफिनगोन ना फैफिनलायबाय हायना मुलिया दा जेबो बुंनो हानाय जायाखै सेखम मोनसे जोंनाव बाइ इलेक्सन दंथ' बे बाइ इलेक्सना जोबनायनि उनावसो बाथ्रा जों बुंनो हागोन सार नोंथांमोननि हायना मुलियाथ' जेनेबा मा होनो माने रियेलाव मा जानाय बेखौ लानानै जायो नङा होमबा एबार कर'ना भाइरास जानायनि चान्स दं नामा जों दासिमबो स्क्रिप्टनि सायाव जेबो सानथ'नाय जायाखै स्क्रिप्टनि सायाव जुदि माबा मोनसे साननाय जायोब्ला इनफरमेसन मोनगोन सार कर'ना भाइरासनि सायाव लायोबा माबायदि जागोन बेबो गाज्रि नङा आथिखालाव सोलिबाय थानाय हिसाबै बिजोंबो मानसिफोरा रंजानायखौ मोननो हागोन सार थांनायनि बे कर'नानि सायाव गोबां सांग्रांथि आरो बुजिनो गोनां गोबां बाथ्रा दं बिनि सायावबो लायोबा मोजां जायो कर'ना भाइरासनियाव मादै मोना बिनिमोन गोजोननाय थाबाय मादै थेंक इउ दा अबाव थाबथायमोनलाय सार हायना मुलियाव ना होमबा सार ओमफ्राय साराथ' माने फोरोंगिरिबो सारा माने फोरोंगिरि मावनाय हिसाबै माबोरै नोंथाङा सावथुन मुलुगावहाय माबोरै टाइमखौ मेनेजमेन्ट खालामो जों बांसिन सुटिंखौ सुनिबारनि 12 बाजिनिफ्राय रबिबारखौ सानसे लायो सुनिबारखौ 12टानिफ्राय लाबाय ओमफ्राय जा रबिबारखौ सानसे लायो सारमोननि जेनेबा सिनेमाफोर नायोबा माने हाइ बाजेटाव जानाय जाया नोंथांमोननिया नङा होमबा सार ओमफ्राय सिंनि बे गुना माबायदि सारमोन नोंथांमोननि माबाया गुनाथ' जोंनिया जिखिनि स्ट'रि लिरनाय जायो बे स्ट'रिखौनो जों गुन होननानै बुंनांगोन मानो होनबा मोनफ्रोमबो स्ट'रियानो जोंनिया सुबुंनो रायजोफोरनो माबा मोनसे फोसाबनाय माबा मोनसे गियान होनो हानाय बेनि थाखायनो जों बेखौनो गुन होननानै सानना लानाय जायो सारखौ जेनेबा पाब्लिकफ्रा मेन्टेला खालामो होनबा सारा दुखु मोनो नामा बेथ' सेनिमानसो नाम ओमफ्राय नोंथाङा जेनेबा पाब्लिकआवहाय मानसिफ्रा जेनेबा बिदि होनो नङा होमबा सारा दुखु मोनो नामा आंथ' जेबो दुखु मोना बेथ' सेनिमानिसो मुं नालाय बेयाव साराथ' मा होनो बिथाङा सावथुन मुलुगनि अनगायैबो सारा माने बायदिसिना लिरनाय बायदिसिनाबो खालामो नङा होमबा सार सारा माने थुनलाइयाव माबायदि ओरैनो दिनैसिम खन्थाइ गांसे बिजाब सल'मा बिजाब गांथाम शर्ट स्ट'रि गांनै बिदिनो आंनो सोरजिनाय बिजाब महरै सारजों लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय जोबनायाव मोनसेया जाहैबाय सारा फोरोंगिरि हिसाबै माने जोंनि फैबाय थानाय इयुथफोरखौ सारा मा बुंनो सानो फोरोंगिरि हिसाबै साफ्रोमबो फरायसुलिफोरा आं बेखौनो बुंनो लुबैयो जायखिजाया जेरै नै दिनैनि प्रग्रामखौ नायोब्ला गोबां फरायसुलियानो दिनैनि जिखिनि आबहावा बेयो जानो हागौ जोंनि फरायनाय जिउआव गोबां गाज्रि गोहोम खोलैनो हागौ बेनिखायनो दिनैनि बेफोरबायदि प्रग्रामखौ गोबाव सम लाखियालासिनो गुसुं सम लाखिनानै डिसिप्लिननि गेजेरजों जुदि थाङोब्ला जानो हागौ गाज्रि आबहावा जानाय नङा नाथाय गोबां सम लायोब्ला जानो हागौ बेयो फरायसुलिनि थाखाय मोनसे गाज्रि गोहोम खोलैनो हागौ मोनसे खोथाया जाहैबाय सार जों दानि लाइमोनफोरा गोबां निसाजों बायदिसिना जायो नङा होमबा सार दा लाइमोनफोरा जुदि उन्दै समाव निसा लानानै बायदिसिना जानायाव माबा मोनसे खहा दंना सार बेयो आंनो बुंनांगौ बाथ्रा नङा मेगनजों नुखानाय खोमाजों खोनानाय गोबां फरायसुलियानो बेफोरबायदि फ्रि प्रग्राम फ्रि फोरबो बेफोरावनो गोबां फरायसुलिफ्रा गाज्रि जानायनि लामाखौ जों नुहुरो सारनि सारा दसे समनि थाखाय आंनि थाखाय टाइम होनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोनथों सार साफ्रोमनोबो जोबनायाव गोदान बोसोरनि मोजां हामलायनाय आरो गोजोननाय बावहरबाय आरो थाबैनो सारमोनहा हायना मुलिखौ कर'ना भाइरासनि सायाव लानानै सिनेमा बानायगोन साराबो गोजोनथों